लोगोफोर गुड मर्निं आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय नै अखाबो हागासिनो ओमफ्राय नै संनाय खावनाय रेडि दिनै जेबो गैया निरामिस खुमब्राजों फोरलाजों लाब्रा आरो बेनिफ्राय ओरै मैखुन सायगासिनो दं मैखुन हाफाव होनोमोनथाय बेखौ मैखुन हाफाव होनोमोन नामा मैखुन हाफाव सायदों बाजैया मोखांखौ देखायजाथ'आ दे उनाव देखायनाय जागोन गुबुन अखा हागासिनो नै हानांगौ एबार बानासो जासिगोन ओरै फिसालाया लेखा फरायगासिनो लेखा फरायनाया दै लोंगासिनो आरो हराव ओरैबायदि एम्बु गाबदों खाथियाव उन्दुनोनो हालायलायाखै आं सोर सोर एम्बु जायो लोगोफोर कमेन्ट खालामनानै खिन्थाहर आंथ' जायानो खिन्थु आंनि हासबेन्डआ जायो आरो बिदामोनहा जायो फंबायमोनहा जाया सानफ्रामबोथ' बेहाय ना बेदर मोनबाय थानाय नङा होनबा दोनथ'नोसै लाब्राखौ नायलांबाय थादो बिदिब्ला जाबाबो जायाबाबो हगारसारबाय थायो नोंथांमोना सापर्ट खालामो होननानै प्लिज दा गोथाव सापर्ट खालामनो बिदिनो नायगोन नोंथांमोनखौबो संनाय खावनाय नुबाय थायो बेरायनोबो मोना नालाय हाउस वाइफनि खामानिया बेनोसै आं होनानै लांसै बेखौ नै एम्फौ गाबनाया लोगोफोर खोनासंदो स्कुलाव थांग्राफ्रा गैजालै एम्फौ गाबगासिनो बे जाजाया होनदों नामा जाजानायाव बुथारै बुथारै जासिगोन बेनि पार्टिया स्कुल जोंनि अखा गैयिनि दावराव लोगोफोरा आलासि फैदोंमोन नालाय नै आलासिया साहाबो लोङासै एकदम जारलाबुरना आरो अखा फैबावगौ खोमसि जाबावगौ आरोना नै नाहरदो खोमसि जाबावगौ नै दाथ' स्कुला 8 नालाय थाब थाब माबे बेखौनो लांफैदों आरो बाजैनि बिनानाव मैखुन हाफावखौ सानजौफु बाना जासिगोनदां एबार नै ना गोरान होदेरनाय जाबाय लोगोफोरनो ज' देखायबाय थायासै आङो बेलाय सिम्पोल ओरैनो नोंथांमोना मिथिखागोन बारा मैखुनखौ लानोसै आं नै थालिरा ओरै थाइजौ थालिर आं जाया बेखौ बाजैयासो जायो जानोनो हाया आं बेखौ नै लोगोफोर जाब्रबबाय नै आलु अमा बेदर गोरा नै लोगोफोर अखाया नै अखा गैया खोमसि दाउखा बिदि बायदिसो जाखादों नायलाय आयौ बे दा लोमजोबगोन आइया अखा संबाय ओरैबायदि आरोना जेबो गैया होननाया नै आलु जायोनो बेदर जास्ट दासो जाब्रबदों आरो नैबे अमा बेदर गोरान बिदि बोथोरावलाय आरो मा ना जानांगौ नोंसिनिलाय नोंसोरलाय आंनाथ' बिदिनोखा नेमा नायलांदो बिदिब्ला लोगोफोर सुना लाबाय बेखौ बेनिफ्राय सामब्रामखौ देबाय बानलु रेडि गासिबो रेडि ओमफ्राय नै ओरै अमा आलु
सिङाव मोनबाय नै मोनबाय बे दिनै हले जाब्रेलायखासिगोन अखा हानायजों ओंख्रिया माबायाबो भाजायाबो गोथाव ओंखाम जानोसै ना लांसै कारेन्टबो गैया नै कारेन्टआबो थांबाय बेनिफ्राय बे मैयानि अनला आलु मैयानि आरो मोनसे गोनां बाथ्रा लोगोफोर आंना बिहावा लोमजादों बङाइगावसो लाबोगोन आरो दा आंनि हासबेन्डआ क'क्राझारनिफ्राय थांगासिनो अखायाबो नागारासै माबागासिनो बारायाबो दुंबाय थांसै हाखागोन आंथ' दंबावोसो आरो हाबावगोन बियो बेखौ हरनोसै हाबाया जोब्बाय बाल मैयानो एम्बुआसो जि गाबनांगौ गाब्बाय रां होनानै लानोसै बेखौहाय होनानै लानोसै मैखुन हाबावनि आगर दैया जि ओंखारसोगारबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनैजोंसो मोनजालायबाय सोर सोर जायो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव लिरना खोन्था गोथाव मोनो ना मोना गोथाव मोनो खिन्थु बे बुस्थुआ एलार्जि जायो मानो थाथोंसै दसे खोबहाबथोंसै आरो अखायाबो गैला नै गैथ'लालाय एबार देनायखौ होनोसै सामब्राम गुफुर देनाय दैया रानबाय एबार होनोसै आं एसे दै होआबाथ' जाया मैखुना एसेबाबो होथारनांगोन नालाय बेनिफ्राय खोबहाबथनोसै एम्बुआबो जि गाबनांगौ गाबखाबाय लोगोफोर आरो दा हासबेन्डआबो दानोथ' सहैनाय नङा दासो ओंखारलांदों नालाय बावाखै बिहावानो बिराद गोब्राब लोमजानानै दं गोबावसैमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैसो लांबाय फैनो नागिरा बोरायबायबो नालाय मानसिया दा बङाइगाव लवार आसाम ना आगस्टिन बेफोराव लांगोन आरो जा गाबखाबाय नै नै लोगोफोर मोनबाय आंनि मैखुना आं जि होदोंमोन ना हायनो मायथाइ जि होदोंना गोबाव जि फोरानोमोन नै मोनबाय बेसेबा गोबावजों दिनै फार्स्ट टाइम जाबाय आरोना गोबावसै मोनजायैया बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो डिएन्ड खालामसै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयर खालाम सब्सक्राइब खालाम लोगोफोर अननानै अगर नहीं है तो प्लीज़ सब्सक्राइब कर दो लाइक कर दो शेयर कर दो दोस्तों सो अलविदा बाय बाय नेक्स्ट ब्लॉग को फिर मिलेंगे।